नैथि मंगलबार मागो दाननि बेयावहायथ' सरकारा गनायथि होखाबाय। दा बे हिसाबै जोंनिया बगाजुलि प्राइमारि, साहा बगाजुलि प्राइमारि बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै मैया डेलिगेट सेसनमोन, दिनै आर'ज गाबनाय नैथि मंगलबार। दा बेयावहाय जोङो बगाजुलि साहा प्राइमारि बाथौ गौथुमा साननैनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनाय जादों। बेयावहाय गासै जोंना 7था गामि दङ। बे 7था गामिजों जोङो बोसोरफ्रामबो बिदिनो नैथि मंगलबारखौ दिनै देग्लायजों नैथि जाबाय, बेखायनो जों खुंबाय थायो। आरो बेयाव जोंहा गोबां मानसि जमा जायो। दा बे जमा जानाय हिसाबै जोङो गोग्गोमैनो खुंनो हायो आरो खुंनाय जादों। दा बेयाव हिनजाव हौवा गासैबो फैयो, गथ' गथाय। दा बिदिनो जों खुंदों आरो। मोनबेसे गामि आफादा बेयाव आर'जआव बाहागो लादों? बेयाव आर'जआथ' ओरैनो आर'ज हिसाबै जोंनि बगाजुलि साहा बगाजुलि प्राइमारियाव ओरैनो मोननै गाहाय आर'ज हान्जा दं आरो गामि गामि दा सोलोंगासिनो दङ दामनाय देनायजों। दा बिथांमोना ओरैनो ज' हिसाबै जों दा आर'ज गाबदों। मोननै प्राइमारिया गाहाय माबा आर'ज हान्जा दङ। दा बे हिसाबै जों मोननैया आर'जखौ जों खालामनाय जायो आरो। दिनै जि बाथौ गोथार बाथौ सानजों नोंथांमोना बे आर'ज गाबनायनि गेजेरजों नोंथांमोननि ओनसोलनि बा जि नोंथांमोननि जि बियाबनि गेजेराव माबायदि खौसेथि? दा जोंनि साहा बगाजुलि प्राइमारि बाथौ गौथुम हिसाबै गोबां खौसेथि दङ। बेवहाय जोंनि दा पपुलेसना जोंनिया बेवहाय जोंहा न'खर हिसाबै 187 न'खर दङ। दा 187 न'खराव जोंहा बिदिनो गाजा गोमजायै खुंबाय थायो आरो बे खुंनायखौ लानानै जोंहा गोग्गानाय दङ गामि हिसाबै गामि गामि। दा जोंनि 187 न'खरा निस्सय मिथिजोब्बाय दा बाथौ धोरोमा मा आरो बाथौ धोरोमखौ जों मानो सिबियो आरो बिनि बागै गासैबो मानसि सुबुंफ्रानो मिथिनाय जाबाय। दा बे हिसाबै जोङो बिदिनो फालिलांबाय थागोन। आरो बेल' नङा, जोंहा सप्तायाव खेबसे आर'ज जायो। प्राइमारि हिसाबै सप्तायाव खेबसे जों आर'ज गाबो गामि दरब्रै दरबाखौ लानानै आरो बिदिनो जों फालिलांबाय थागोन। दरबेसे गामि दं? गासै बगाजुलि दालाय बियाब हिसाबै? बगाजुलि दालाय हिसाबै प्राइमारि हिसाबै जोंहा 7था गामि दङ। 7था गामि, बे 7था गामियाव 187 न'खर दङ। दा बिदिनो जों फालिलांबाय थागोन आरो।